खुलुमबाय आंनि जय नार्जारि यूट्यूब चेनेलखौहाय बयखौबो दिनैहाय मोनाबिलियावहाय बरायना लाग्रोनाय जाबाय। दायो आङो फाथाबारि दखानाव दङ। आङो आलुआबो आंजों दङ। आलुआ साहा लोंहोबाय आङोहाय बिराद गोथाव लोंबाय आं। आरोबाव सेंग्राबो जाहोबाय आंखौहाय, सेंग्राबो जाबाय आं। बिराद मोजां जाबाय, बानलुजों सामब्रामजों जाबाय। आलुआ इदि जाहोबाय थानानै जाबाय आङोहाय आलु आङो इदि जाहोबाय थानानै जाबाय। दाखालिबो लोंहोदों बेस्रा। दाखालिखौ आं फैसा हरदों गाव लोंहोनानै। दिनैनो आंखौ हरहोआलानो जाबाय आरोखि ना दिनैनिखौ आलु ने। हरनांगोन नोंबो दिनैनि। हा? नोंसो लोंहोदोंद्रा आंलाय बोरैथो हरनांगौ? बे दाखालि बायदि जागोन। हा? बिदिब्लाथ' आं लोंदेलै एबारनिफ्राय आलु। इदिसो जाबाय थायो होनदोरा। मोनबाय हगारखाबाय आं आलु। र' आं एसे गस्ला खुबैनि केमेरा नुदों। अजाया दे बेनो बरिया नुखादों। ना सिङाव गोदान गानदोंमोन आं बेखौ दाबो नुवाखै। आच्छा दे। दोनथ'। आलुनि गस्ला गोदान नुबाय। गस्ला फुरानाखौ खुबावबाय, गोदानखौ गानबाय आलुआ। आलु माने रायलायनांगौ बेनो जाहैबाय। आंथ' बयनिफ्राय भिडिअखौ नोंजोंनो लास्ट लानाय जायो। मानसिफोर लाखांजोबनानैसो आं लास्टआव लानाय जायो। बेनिखायनो आं नोंनाव सोंनो सानबाय आरोखि ना आलु। दाखालिनि अपेनिं फुटबल मेट्चआवहाय जानाय समावहाय जोंना सिस्टार गेमस्रि फैदोंमोन। नों मादै होनदोंमोन दा? मादै होननायनिबो इयो एसे दे जेबो नंले इयो मिथिखागौ मादैया जोंनिया सिस्टारा। दाबो नों फिल्डआवहाय बेजों गोजोननाय लानो मोनैनि ना मानि थाखाय फाराग गाबमा नोंलाय? मा जाया? बुंनो हाथ'वा। माने गोसो गोरबोजों एसे बोरैबा जादों नामा नोंनिया? जायाखै। होनब्ला दे एसे फोरमायहरदो, आंनाव सोंहरगासिनो दं। नोंसोरो मानो सोगाबखो होननानै बुंहरदों जोंखौहाय? नै ओरै नायनानै बुंहरदोरा। बेनो आङो मोनसे हुदा दंमोन, बे हुदाखौ गेन्दोरा सिगां आवलायना होग्रोनाय बायदि जादों। गेन्दोरा लागोना होदोंमोन, आं एसे दुखु मोननाय फैदों आरो। अह, माने फार्स्टआवहाय नोंसोर लानो मोननांगौमोन। बिनि थाखायसो गाबनाय जादों। ओमफ्राय बे गाबनायनि सोमोन्दोआव नों बिसिबां गोथौयै गाबमा ना सायावल' गाबमा? बेखौहाय आङो मादै फग'नाव सोंग्रोनाङासै। मादै फग'आबो गाबनो थिनदों नालाय। डाबल इन्ट्रेस्ट नै भिडिअ'आ रायजोफोर। आलुनि नामावहाय जायफ्रा भिडिअ नायदों फल' खालामनानै हो, शेयार खालामनानै हो, साबस्क्राइब खालामना हो। बे गाब होनब्ला नों हेन्डसेक लानो मोनगोन होनबाय दा, बेयावसो एसे मोदै गनाय जादों आरो मादै फग'आबो बुंदों आरो गेन्दोराबो बेबायदि लानायखाय एसे दुखु मोननाय फैदों आरो। बे अपमान जादोंना जोङो। अपमान। माने गेन्दोरनिफ्राय नों देरसिन नालाय इउटुबार, बेनिखायनो नों फार्स्ट हेन्डसेक लानायनि उनावसो मोनखांनायनि उनावसो गेन्दोरमोना माखासेफ्रा लानांगौमोन आरोखि ने। दा जोङो इउटुबार जोङो सासे फैबावगोन, बे नामा मा नाम? रहित। बिनि नामाखौ एसे बुंना हर। औ दे रहित बुंखाबाय ना। रहित ना अपेनिं माबायावहाय एक्ट्रिसआ अपेनिंआव नङा रा, दाने फाइनालावसो। फाइनालाव आर्टिस्ट हिसाबै फैगोन। सिस्टार प्रिस्मिता फैगोन। बियो मोसाफैगोन ना ओरैनो? बियो मोसागोन। बेनिफ्राय बोरैबाला फिल्डआवबो गिदिंनो हागौ। बियो खयथायाव सफैनांगौ? बियो सफैनांगौआ मिनिमाम 2टायाव सफैनांगोन बियो। 2टायाव दोननानै बेखौहाय माबायाव दोनदों, मा होनोमोनलाय गिर्जा बहर हांनाय टाइमाव जों दोनदों। आच्छा, गिर्जा बहर हांनाय टाइमाव। इयो माबा मोनसे जानायसो इयो। माने टाइमावबो एडभान्स सफैयोब्लाबो मानो होनब्ला जोङो मादै गेमस्रिया एसे लेट फैनाय जादों। आच्छा, बे मादै गेमस्रिनि लेट फैनायनि जाहोनाव नों मा बुंनो सानो एसे बुंनानै हरदो। माने माखासे मानसिफ्रा कमिटिनि मानसिखौ बुंदों नालाय, नोंसिनि एक्ट्रिसफोर लिंहरनायफ्रा एसे लेट जाबाय बिदि होननानै बुंदों नालाय। बल खेलाफोर फैयोला, जोग्राफ्रा फैयोला लेट फैयोलाखौ बुङो नालाय। बे सिस्टारा एसे लेट जाना फैनायनि थाखाय मानो फैया नों एसे फोरमायहरदो। मानि थाखाय लेट जानानै फैदों बेखौ आं बुंनो हाख'वा। जाय मादै बेयो गावनो बुंनानै गावनि इउटुब चेनेलावहाय जे बुंनानै हरो, आं बेखौनो मिजिंथिनाय थाबाय। आच्छा, बे सिस्टारनि लेट जानायनि फैनायनि जाहोनाव नों मा बुंनो सानो एसे फोरमायहरदो सिस्टारखौ। आङो बुंनो साननाया बेनो, मादैया जे दुखु मोना। बियो फैनानै जोंनि फिल्डआवहाय गिदिंफैनांगौमोन बियो। मानो होनब्ला बियो एक्ट्रेस
मुंदांखा मुंदांखा औ जाहैबाय बिथाङा गिदिंफैनांगौमोन औ बेखौ ससेखौ दानना नों सोंफिनदो सिस्टारा जे लेट जानानै फैबाय उनाव बेबायदि लेट जानानै दाफैसै एबा जोंनि अपमान जादों ना मा होनो आच्छा औ नंगौ औ माने बिथाङा गिदिंफैनांगौमोन नालाय गिदिंफैनांगौमोन माने रायजो राजाफ्रा बयबो नायनो लुबैदों ने एडभान्स ने औ आरो फैबावगोन जोङो बे एसे लेट जागोन बायदि मोनदों आं बेखौबो बेखौहाय नोङो इयावनो बुंहरखादो सिगांनि जि जाना थांबाय बेयाव लेट जाना दाफैसै होननानै बुंहरदो बे मा नाममोनलाय मा औ दे सिस्टारल' होनदो दे सिस्टारा एसे थाबैनो फैनो नाजादो जोंनि आर्टिस्ट हिसाबै नुजाफैनाय बिथाङा एसे थाबै फैनानै नुजाफैनो थाखाय जोंनि टाइमाखौ आङो जाय मिस मा नाममोनलाय मिस प्रेसमिथाया जोङो 1टा बा 2टायाव बिथाङा संफैनांगौ मानो होनब्ला जोंनि टाइमा दाखालिनो एसे लेट जानाय बायदि मोनदों आर्टिस्ट हिसाबै बियो नुजाफैनांगौ 2टा राइट 2टा बा 3टा स्टार्ट जाबाय नामा जाबाय 3टा स्टार्ट जाबाय ओरैनो एसे रेस्ट लानाय मानायनि 1टायाव सफैलाबो सफैनांगौ सफैला आराम जागोन नामा ना माथो बुङो आब'आबोलाय 1टा जोङो गेरजाबो गबाय फिल्डआव बिथाङा थुरफि लानानै गिदिंनांगौ एबा थुरफिखौ जोङो लागोन बिथाङा गिदिंफानानै जोंनि सिगां बिथाङा गिदिंफाब्लानो जाबाय आरोना थुरफिखौ नैबे आलुआबो मोनसे लागोन ओमफ्राय सोर लागोन बेखौ एसे बुंना हरदो जाय मानसि गिदिंफागोन बेखौहाय लाहोनायसै ओमफ्राय आंबोथ' लानो मोननाङाय नोंबो मोनसे लादो बेनिफ्राय आंथ' गिदिंनायाव खेबनाय जागोन नालाय बेनिफ्राय आं थुरफिखौ लानो मोननाय नङा ओमफ्राय बे मलाफोर फैगोन ना फैया बे मलाफोरबो फैगोन बे मलाफोरखौ बिसोरखौ बेखौ बरायनो थाखायहाय बेनिखायनो आलुआबो मोनसे लाफादो आंबो मोनसे लाफानोसै फिसा बुस्थुखौ लानोसै मानो होनब्ला सिस्टारा अननानै लेट दाफै जोङो थुरफि गिदिंनायाव गैयालाबो आधा घन्टासो नांनायदां ने फिल्डआ एसे गुवार नाङो आस्तेसो थांगोन नालाय जोङो हिनजाव गोदान हौवा गोदानखौ लांनाय बायदि ओमफ्राय सिस्टारनो जोङो ब्रादारा खयथायाव सफैजानो लुबैदों एसे बुंनानै हरदो जोङो सफैजानो लुबैनायालाय बेनोसै टाइमा 1टा बायदियाव सफैयोला मोजां नभेम्बरनि माबा 11 मार्च 2024 बेयावहाय जोंनो इनभाइट खालामदो सिस्टार प्रिस्मिताखौ बेनिखायनो एसे थाबैनो फैजानो लुबैदों बेनिफ्राय आलुआ मा बुंनो सानो बुंहरदो दे 1टायाव फैब्ला मोजां जागोन आंनि थाखायबो मानो होनब्ला जोङो दाखालि एसे लेट फैनाय बायदि जादों मादै गेमस्रिया दा जोंनि आब'आ एसे थाबैनो फैयोब्ला जे मोजां जागोन जोंनि जेनाखि फुटबल टुर्नामेन्ट बिथाङाखौ जोङो फुटबल टुर्नामेन्टआव वेलकाम खालामनाय जादों बेनोदि आंनि मोनसे साननायाव जेनाखि गुरमाल जाया जोङो थाबैनो फैनानै आर्टिस्ट हिसाबै नुजाफैनो थाखाय गुरै खावलायनाय थाबाय आरो ब्रादारनाव आं मोननैसो सोंनो सानदों अननानै सिस्टारा लेट दाफैसै आं बेखौनो बुंनानै दोनथ'नाय जाबाय मानो होनब्ला जोङो हराबो थौबाय मानो होनब्ला जों गाबोन फुङावहाय रायलायफिनगोन माबायदि जागोन खर' गेदेरफोरजों रायलायनांगौ ना माथो होनो ब्रादारालाय नंगौ मानो होनब्ला रबिबाराव फाइनाल जागोन एसे थाबैनो आगुन जागोन बेनिखायनो एसे सिगां फैयोब्ला 1टानि सिगां नुजाफैयोब्ला एसे मोजां जागोन नामा नंगौ 1टा होनब्ला 1टानि उनावबो जानो हागौ आरो सिगांबो जानो हागौ अब्ला ब्रादारा माबा मोनसे बुंनो गोसो दं नामा बे चेनेलाव आंनि बुंनांगौथ' बेनोसै माने आंनि बुंनांगौआ बेनो मोनसे दंबावो गुसुङै माने जोंफोर भिडिअ लाबोयोला रावबो नायनो इन्ट्रेस्ट जाया मानो होनब्ला जोंनिखौ बारा इन्ट्रेस्ट मोना बेनिफ्राय आलु थायो होनोब्ला आलुखौ बिराद मोजां मोनो बिराद सापर्ट खालामो बेनिखायनो आलुनि थाखाय आलुखौ जेरै अनो बेबायदि आंखौबो अनदो नायनानै होदो शेयार खालामनानै होदो बे चेनेलनि नामाखौ एसे बुंहरब्ला एसे मोजां मोनगौमोन नामा आंनि चेनेलनि नामानो जाहैबाय जय नार्जारि बेनिफ्राय फेसबुक पेजआवनो जाहैबाय आंनि जुवेल नार्जारि दङ जुवेल नार्जारियावबो फेसबुकआवहाय फल' खालामनानै होदो पेजआवहाय बेनिफ्राय इउटुबावबो साबसक्राइब खालामना होदो नायनानै होदो बेनिफ्राय आलुआ आरोबाव माबाफोर बुंनो गोसो दं नामा आरोबाव बेयाव गुसुङै आङो बुंनो गोसोआ बेनो नों माबा मोनसे होनो बुंनो गोसो दंबावो नामा आंनि बुंनांगौआथ' जोब्बाय आलु आंनिबो जोब्बाय बिदिब्लालाय बिदायसै
होनला आलुनिसिम रोजा रोजा गोजोननाय थाबाय आरो आलुनि नामावहाय सोरबाफोर नायदोंब्ला बिसिनिसिमबो बिराद गोजोननाय थाबाय होमब्ला थेंक इउ सो माच आलु गुड नाइट गुड नाइट